गोदान बोसोरनि रंजानाय समावनो सोरबाया फनाव हेल' हेल' बुंनायनि गेजेरजों खारनायनि प्लेनिं। गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायाव बयहाबो मुखुब। बयबो ज' गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि मुङाव रंजादों। नंगौ, गोदान बोसोरनि रंजानाय समावनो फिन सासे हाबा जाखानाय आइजोआ खारदों। जेनेबा मोनफ्रोम बयबो न'आव फैफिनथों, न'आव दोनफिनगोन आरो गाव मोजां फैफिनथों, फैबाथ' लाफिनगोन, गाव मोजां फैफिनबा। मालाया गोदान बोसोरनि लावखार ओंखाम जानायाव मुखुब जादोंब्ला गुबुना फनाव रमान्टिक रायज्लायनानै गावनि गथ' गथाय गासैखौबो गारनानै खारनायाव मुखुब जादों। थारैनो मा जामारखो बर' समाजनि माखासे हाबा जाखानाय आइजोफोरा? सानफा एफा फिसाय आरो गथ' गथाय गारनानै खारनाया बांबोगासिनो दं। थिग बेबादिनो गहपुर हालामनि सिङाव थानाय सेरफांगुरि गामिनि थागिबि पुरन गयारिनि बिसि फुजा गयारिया गावनि आंगो फिसाय आरो गथ' गथाय साथामखौ गारनानै बहाबा खारलांनानै दं। नखरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 21 डिसेम्बराव दाउ लायनो होननानै न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो फुजा गयारिया दिनैसिम न' फारसे फैफिनासै। बेनिखायनो सोरबाफोर फुजा गयारिखौ बहाबा नुसनबायोब्ला 8099218396 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां हरनो खावलायहरदों नखरनि सुबुंफ्रा। होननानै नोंथाङा फोरमायदों जोंनि सिगाङाव दा बेसेबां थारिखआव ओंखारलांनायमोन आरो लोगोसे माबाफोर बेयावहाय उसुबिदाफोर माबाफोर मोन्दोंमोन नामा? उसुबिदायाथ' ओंखारलांनाया 21 तारिख माबा सुनिबार खालिनिफ्राय गोमादों। बिनिफ्रायनो आंनि फनाव गैया, सुइस अफ खालामना दोनदों आरो। ओमफ्राय गुबुनजों ओरैनो सोमोन्दो दं नामा? औ, गुबुनजों एसे सोमोन्दो दं होननानै मिथिनानै रायहरनायनिफ्राय गैया माने आंनि मबाइलखौ सुइस अफ खालामनानै बन्द' खालामनानै दोनबाय माने। नोंथांनि बिसिया मा होननानै ओंखारलांनायमोन न'निफ्राय? जेनेबा दाउ लायनो होननासो ओंखारलांदोंनो, गथ'फोरनो खोन्थालांदों। आंजोंथ' रायज्लायहरफिनासै। मोनायाव दाउ लायनो होननानै थांदोंनो सुनिबार खालि। सानावथ' दंमोन, जेनेबा हाथायाव फानदोंमोन जाहैदों। मा नाम नोंथांनि बिसिनि मुङा आरो साबेसे गथ'फोर दं? गथ'फोरा जोंहा साथाम, हेमा गयारि, राधिका गयारि, सिमांसा गयारि। बेसे क्लासाव फरायो? सासेया दा 6आव, सासेया 5आव दङ, सासे 4। दा बे आइजोखौ गोमानाय आइजोखौ मोनफ्लांबायोबा माबोरै रायजो राजाखौ खावलायहरनो सानो? जेनेबा मोनफ्रोम बयबो न'आव फैफिनथों, न'आव दोनफिनगोन आरो बेखौ गाव मोजां फैफिनथों। न'खराव सिगांफोर दावराव दावसिफोरबो जायोमोन नामा? दावराव दावसिथ' एथ' गैयामोन। बे माबा एसे एनै खोनाबा माब्लाबा रायहरोमोन आरो आङो मबाइलाव। आंथ' बाहेरायाव थानाय मिथियो, बेखौल' एसे एनै बुंहरबाय थायोमोन आरो आङो। बेसे बोसोर जाखोमोन नोंसिनि हाबा जानायफ्रा? 2012निफ्राय बा जोंहा 2012आव लाबोनायमोन, दा खै बोसोर? 2024 जाबायना? 12 बोसोर। दा बे समाव मा खावलायनो सानो रायजो राजाफोरखौ? दा सोरबाफोर नुफ्राङोबा माने बे आंनि मबाइल नम्बराव माबाबानो होबानो जाबाय, फन खालामहरबानो जाबाय आरो। फैफ्लांबायोबा नोंथाङा बे नोंनि हिनजावखौ बोजबना लाफिनगोन होननानै सानो नामा? औ, फैबाथ' लाफिनगोन, गाव मोजां फैफिनबा। एसे गथ' सानै साथामखौ मानो गारनानै थांखो नोङो? नोंखौ एथ' अनो, हर सान दाउ लायो, बेफार खालामो, बायदिसिना खालामो, बिबैया ओंखाम ओंख्रि हरला सानला संनानै दोनो, जोंबो अनो। नों मा बिखायाव गारनानै थांखो? फैफिनजानो लुगैना लुगैया? जों फैफिनजानो लुगैयो, नोंखौ नागिरगासिनो। सिगांफोर दावराव दावसि जाबायमोन नामा? जेबो दावराव दावसि जायाखै, नोंखौ जेबो खालामाखै। बिहाव बिखुनजोआ खथ' अनो, ओंखाम ओंख्रि संना होयो, बायदिसिना खालामो। मा बिखायै थांखो नों? गथ'आ गाबगासिनो हेमाया। सानफ्रामबो गाबबाय थायो, सिमांजियाबो गाबो। एसे मा बिखायै थाहैदों नोंलाय? बबे जायगायाव दं नोंलाय? नों फैफिननांगोन दै फुजा। नों फैफिनाबा सानसे समाव हान्थु खरायनानै हारसिं थैनांगोन नोङो फुजा, मिथिखा? हौवाखौ गारनानै थांनानै नोङो एथ' बिबोनांफ्रा अनो, एथ' बुजायो नोंखौ, एसेबो नों एसेबो गियान गैया नामा? दाबो नों गोसोखाङाखै नामा फिसा साथामखौ गारनानै थांनानै? बेसे सम्पति दं नोंनाव? मालि माथा दङ, थोरसि लथा दङ, ओंखाम रसा नांदोंना ओंखाम उखै नांदों नोंलाय? मानो गारनानै थांखो नोंलाय? दाबसेयाव थाहैयो हौवाया, नों खरस खालामनानै जायो, बेफार खालामनानै जायो, मानो नों बिदि गारनानै थांनांगौ? गथ' साथामा बेसे गोदाव सोराव जादों। बिबै गैयामोनबा, बिबौ गैयामोनबा
मा जागौमोन बे गथ'आ साथाम गथ'आ इसे मोजां लेखा फरायदों इसे अननाय गैया नामा नोंनाव दासिमबो नोङो फैनो गियान गैया नामा बबे जायगायाव दङ नों हान्थु खरायनानै हारसिं थैनांगोन नोङो मालाबा मिथिखा फिसा फिसौ फाप नांगोन नोङो फैनांगोन नोङो सानसेबाबो नोंखौ रावबो जेबो खालामा फैफिन फैफिनबाबो आरो नोंखौ माथो अननानैनो बयबो नागिरगासिनो दङ जागोन दे